गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। BPF दोलोनि सासे गागि दैदेनगिरि CWCनि सोद्रोमा बाबलु शर्माखौ BPF दोलोनिफ्राय एरख'बाय। थांनाय बावैसो सान सिगां हिन्दु सनातन धोरोम आरो गान्धी नखरनि सोद्रोमाफोरनि सायाव खौरांगिरि मेल खुंनायनि हेंथायै BPF दोलोआ दुखु मोननानै बाबलु शर्माखौ BPF दोलोनिफ्राय जेबो जाहोन गैयालासे एरख'यो होननानै बाबलु शर्माया फोरमायना होदों। बेजों लोगोसेनो BPF दोलोआ गावखौ होखारनाय जाथायाव राङारि बेले-बेजे दं होननानै बाबलु शर्माया फोरमायबावनानै होदों। बाक्सा जिल्लानि बागानपारायाव 57थि बाथौ फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 57थि बाथौ फोरबोखौ गाजा-गोमजायै खुंफुंनो बाथौसालिनि खामानि मावनाया सोलिगासिनो। फैगौ 20 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 26 अक्ट'बरसिम 7 साननि हाबाफारिजों खुंफुंगोन बाथौ फोरबोखौ। प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारा बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों गोबां दुखुथिया नखरनि फरायसाफोरखौ UPSC आरो APSC कचिंनि थाखाय दिल्लीयाव दैथायहरदों। गोबां दुखुथिया नखरनि फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ लानो खाबु मोननायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ फरायसाफोरनि बिमा-बिफानि नखरफोरा साबायखर बावदों। दासान्दि इजराइल आरो हामासनि गेजेराव गिख्रंथाव दावहाया सोलिगासिनो। दावहा सोलिबाय थानाय समावनो हामासआ लेबानननिफ्राय दैथायहरनाय गंनै ड्रनखौ इजराइलनि अख्रांमा सान्थ्रि हानजाया गावख्लायदों। इजराइलनि सान्थ्रि हानजाया ग्राउन्ड अपारेसननि थाखाय गाजा पट्टीआव हाबफैदों। इजराइलनि अख्रांमा सान्थ्रि हानजाया एयार स्ट्राइक खालामनायाव गाजा सहरनि सा 70 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होननानै मिथिनो मोन्दों। गाजानि पट्टीआव इजराइलनि अख्रांमा सान्थ्रि हानजाया हामासनि उदखारिफोरनि थाग्रा जायगायाव गाग्लोबगासिनो दं। इजराइलआ गाजानि सिमाखौ फारफ्रोमथिंजायनिफ्राय बेंखनदों। इजराइलआ बुंदों, हमनानै लांनाय गावसोरनि नोगोरारिफोरखौ हगारागौमानि गाजायाव मोब्लिब आरो गोग्गो लोंग्रा दै जगायनानै होनायखौ बन्द खालामनानै दोनगोन होननानै फोसावदों। इजराइलआ हामासनि गं 3600निफ्राय बांसिन थाग्रा जायगाखौ सिलिंखार खालामदों होननानै मिथिनो मोन्दों। बर'नि मुंदांखा सावथुन लिरगिरि पंकज लाहारी बिथांनि बिथोन होनाय आरो लिरनाय जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुना बर' सावथुन मुलुगनि गेजेराव मुंदांखा जानो हादों। जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुना रायजो-राजाफोरनि गोबां अनसायनाय मोननो हादों। जांख्रिथायनि थैसाम बर' आबुं सावथुना रिलिज जाजेननायनिफ्राय दासिम 50 लाखनिबो बारा रां आरजिनो हाबाय होननानै पंकज लाहारी बिथाङा फोरमायनानै होदों। जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुना गिबिसिनै बर' सावथुन मुलुगनि गेजेराव रेकर्ड एबा मुं लाखिनो हादों। लोगोसे बे सावथुनानो बर' सावथुनफोरनि गेजेराव बांसिन रां आरजिनो हानाय मुंखौ लाखिनो हादों। थांनाय बावैसो सान सिगां गोदानै दाफुंजानाय तामुलपुर जिल्लाजों बाक्सा जिल्लानि सुबनखाता आरो जफादं ओनसोलखौ सरजाबनायखौ लानानै ओनसोलनि गोबां थागिबि रायजो-राजाफोरा गोख्रों सोमावसारदोंमोन। बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा खालामनानै होदों दि सुबनखाता आरो जफादं ओनसोला बाक्सा जिल्लायावनो थागोन होननानै। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।